खुलुमबाय। आंनि मुङा समायना बसुमतारी। खन्थाइ बिबार हान्जानि खन्थाइ आवरायनाय बादायलायनायाव आंबो बाहागो लानो सानदों। बेखायनो आङो आंनि गोसो मोन्दांथिजों सुजुनाय दोंसे खन्थाइ आवरायनो आखायाव लादों। खन्थाइनि मुङानो जाबाय हांमा। हांमा। बे मायाथिलि बुहुमाव फैदोंमोन आंबो, सोलेराव जिउ गोरबोआव सिमां, गोबां मिजिं हाबाफारि लानानै। जोनोमनि गिबि फुङाव जिउनि गोजोन बुब्लियाव सुजुदोंमोन आंबो गेदेर फिसा गोबां सिमांफोर। सानजाहा ओंखारनाय साननि गुमुर मोनै बाबेननायाव, मिथिंगानि सोमोनांथाव दाख्रायनायाव, बे मायाबि संसारनि अर जोंब्लावनायाव गोमोरलांगोनसो नामा खफ'बादि रोमै रोमै आंनि बे सिमाङा। अख्रांनि गोसोम जोमैया दाखिफबनायाव, दाहानि सिउ सिउ बार बारनायाव, आंनि बे गोथां सिमांफोरा गोथै जालांसिगोन नामा? जाय सिमाङा मोगथां जिउनि सानस्रिमोन, जिउनि दोंसे सल' जानानैल' थासिगोन नामा? गोजोन्थों।